दिनै जातीय स्वाधीनता दिवस जोङो तुलासीगर आदि ब्लकआव फालिदों बेबां देशनि खना खना जागानो फालिजागि दङ दिनै भारत तिरंगा जों फालिदों नग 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 पताका फैयो जों साइमानो दिनै क्रांति वीर बोसोरफ्राव बलिदान दैनाय जोंहा स्वाधीनता रेखा जोंहा स्वाधीनता लगे लगे दिनै देशनो जोब्बाय भाइके बायरानि तिरंनाय जोंहा बहुमा सोलायनाय सर स्वाधीनता मानि फैया 70 বছর পরে বলছি তখন এমন জায়গা তো তখন লামা করে তো ঠিক নেই এখনো দিনে আরো जों संकल्प बानायदों सर जे जे गोसोक जागा दंगाने रंनो तखौनो जे रंनि मानथाय मा दंगा रंनो जों दिनै नाय दिनो सर जों समाय मा दांलाय जाय सर जे जों बरनो जे मा दंगाय रंनो जाहाथे दिनै बोसां बोसोराव जों रिमानाय सर जों साइना ना सर फंगाम जतन दिनैति साल दिनै 15 আগস্ট दिनै तुलसीगर आदि ब्लक बाय खबजा दिनै जत्त मानजाकजा दिनै जाम्पार पिएसनि गार्ड अफ अनार दिनै सेंक्रा रखायजा ब्रह्म बेलाय हामबाय चिकन चिकन दिनै आसुकजा जतन फ्रेस ब्रह्म जत्तना हामबाय लुय दिनै तुलसीगर आदि ब्लक दिनै 15 আগস্টनि फैनाय जों बानाति सालायका दिसामानि उग्लग जों कायसन मूल उद्देश्य दिनै जे बिदुसाब सामानि दिनै देशनि बांगय गोबां आत्म बलिदान खायथाखा दिनै हानि बांगय जों समाय मा थांनाय जेटा जों बुस्थांगो दिनै गोबां सामुं खाय जायगा अ सामुंनो जों खायना बांगय दिनै सालाव जों समाय मा थांलायनाय आबन बिसिङाव जों दिनै सारा भारतबर्ष जत्त जागानो माहाय दिनै 15 আগস্ট फालिलाय दङ ब्लक लेभेल हইতে डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल बा विभिन्न सोसाइटी क्लाब दिनैहाय सालाव जों सालाय दङ बरनबो आं दिनै तुलसीगर आदि ब्लक हইते दिनै आं मेसेज दिरो जे ओ प्रोग्राम जे पालाय दंनायरावनो आं हामबाया करो दिनै ब्लक नित्राव हইते जत्तना आं हामबाया करो आंखौ सामानि अरन पाइ তিনি তুলসীগড় আদি ব্লকত যে 12টা কতনে যে বানাতি সামানি আও সালনরক সাবই তিনি নরক যে 15 আগস্ট পালাই মানে আমনি তাংনি বিসিংতি ককিসা সাগাদে লুকরং তাম ককসা নাই বেলায় হামবাय তিনি তো সাতটাই ফলো তিনি কলে আগো তিনি তুলসীগড় আদি ব্লক হইতে সাতটা তো তিনি বানাতি সালাইকা সিলেট সাদা মামলাই আবন কিছু তোমার তিনি गोबां दिनै संख्यायाव खायदा बर'नि गथ' बानाननि इम्पर्ट खायदा आं खायसानाव मोनसे साथना खालामदों तामनिके तिनथि साल गुरुत्वपूर्ण साल अ सालनो जों बिसेसके गोसोखांफिननांगौ जों ओमफ्राय आगो थांनांगौ जों जत्त दिनै बर' जों गोसोखांगौ दिनै बिनांनि लामानो जों किसाना बांगा जों समाय मा खालामनाय सामुं दङ बे सामुंआवनो जों फारसेथिं खालामनाय आबनो दिनै बे समायनि बिसय आं सारा त्रिपुरा रायजोआव एमनकि सारा भारतबर्ष दिनै सालाव गोबां जायगायाव बानाति सालायदों दिनै ब्लक लेभेल हইতে পঞ্চায়েত স্তর হইতে স্টেট दिनै डिस्ट्रिक्ट एमनकि विभिन्न सोसाइटी विभिन्न क्लाब दिनै सालाव महाय बानाति सालायदों जेहेतु दिनै गोसोखांनि बांगायजों गोबां समाय थांजाक समायनि बांगायनो दं दिनै आत्मा बलिदान जेटा दिनै भारतबर्षनो दङ मुलुग जागनो दं किसाइति खामानि दिनै हा मामानि बसाल बेलायनो गुरुत्वपूर्ण बिसोरनो दङ दिनै पालायनो दं जेराव पालाय थानोबो जे साब साब फायमान जाफायके जे दिनै नेव तांबो दिनै ब्लक दिनै बिदेशा दङ दिनै सासरवा दिनै आंनि हरदा बर'बो खायदा दिनै ब्लक स्टाफ जत दिनै जाम्पार पिएस ब्लक गार्ड अनार फैगा এবং তিনি যত স্কুল তিনি